खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। दिनै 3 अक्ट'बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, बिसिखौ सुखुयै लाखिनो हागोन, नखराव गोजोन थासारि फैगोन, गोजोननि सान। बृष राशि, मेगन गोसा सुबुंजों लाजि फोनांजानो हागौ, गोसोखौ हमथाना आगान सुरनो हानांगोन। मिथुन राशि, देहायाव जेंना नुजाथिनो हागौ, जानो खहाबनाय नङा, गोसो गाज्रि जागोन। कर्कट राशि, नखराव दावराव दावसि सोमजिगोन, सांग्रां जाथारनांगोन, जेंना गोनां सान। सिंह राशि, बिमा बिफानि थुलुंगा मोनगोन, थांखि फारसे सौहैनो हागोन, मोजां सान। कन्या राशि, नंखाय फिसा बाथ्राखौ लानानै दावराव जागोन, सुथुर सोमजिगोन, सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि, नखराव गाहाम खौरां फैगोन, हास्थायनायखौ मोनफुंगोन, रंजानायजों सम बारहोहरनो हागोन। वृश्चिक राशि, गावनि अहंकार आखुनि थाखाय साजा मोनगोन, आंगोजों नासयजागोन, दुखुनि सान। धनु राशि, फालांगियाव जाफुंसारनो हागोन, रां आरजिना लानो हागोन, रंजा बाजायै सानखौ बारहोहरनो हागोन। मकर राशि, मोजां मोनलायग्राफोरनि थाखाय मोजां सान, जुलिनि रादाय मोननो हागोन। कुम्भ राशि, नंखाय बाथ्राखौ लानानै सुथुरजों बांसावजागोन, लामा दावबायिया गाहाम, सांग्रां जा। मीन राशि, जिउनि हान्थिनाय लामायाव जाफुंसारनाय नङा, नखरा दुखुजों बुंफबगोन, गोसोआ गाज्रि जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनायाव आरज गाबनाय